हेल्ल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालाम दाबो दे सनाफोर ओमफ्राय आं दिनै लाजिलायदों दे नोंथांमोनजों भिडिअ ओंखारनो मानो होननानै बुंबा आं बिराद गोबावसैमोन ना भिडिअ होयैया ओमफ्राय जोंहा न'खराव एसे उसुबिदा जादोंमोन नालाय जोंहानि बोरायनि बिब' गोमादोंमोन नालाय बेनि थाखायनो जों ना बेदर मोनजाया ना मोनदोंमोन मेरला नाखौबो मोनजायासै ओमफ्राय प्लास बेदरखौथ' मोनजाखाया नालाय ओमफ्राय बेखौनो दिनै गोसो होलाय मन होलाय बोराय बुरै दिनैहाय जों थिनालि बाजार थांबाय ओमफ्राय डाइरेक्ट अमा बागानजोंसो हाबबाय दे जों बोराय बुरै आंनि फेभरेटआथ' अमाखासो नालाय दस्रा मोनजा दा मोनजा अमाखौ नांगौ ओमफ्राय जोङो अमा बागानावसो आगान होग्रोबाय आरो नायलांबाय थादो सनाफोर मा दैखोलांनो हायो दिनै गोबावजों ओमफ्राय अमाखौथ' गोबावजों जानाय नालाय सेरसेयानो लाबोखागोन सेरसेखौनो सुनो थोननानै सेरसे लाबोबाय आरो लोगोफोर बुरजा लाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर जोङो बाजार खालामखांनानै आदैजों आंजों न' फारसे दावगाबोफिनलायबाय ओमफ्राय मैगंफोरखौथ' जेबो लाखायासै खालि थास' सुजिखौल' अमाजों जानो होननानै लाबोबाय आरो गोथाव संनानै जाहैथारनोसै माबारनो लोगोफोर न'आव सफैबाय बाजारनिफ्राय ओमफ्राय इमान दिन मोनजायोना सेरसे लानानै फैबाय माने एसे जानोसै सुदैया सोलाय एकदमबारे ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय लाजिलायबावदों आङो गोबावथारसै ना भिडिअ खालामनाया ओमफ्राय लाजिलायबावबायसो अमाखौ लाबोबाय नालाय सुजिजों संसै गासिखौबो लाजोबनो लुबैयो बाजाराव आयु थिनालि बाजार ओरैबादि गोगोमखाना जोंना क'क्राझार थिनालि बाजारा सलिदखा ओमफ्राय अमा बाजाराबो जि बुरजा मालाय थिनालियाव 350ल' अमाया जोंना टाउनाव खोरोमथलायाव 400 थाखा 50 थाखा बासिबोबाय आरो दिनै माने जोंहा बिराद गोबावसोमोन नालाय बेदर गैजाया दिनै सुदै आसोल जानोसैलाय जोंहानि न'नि मानसि गोमादों नालाय बिनि दसा बायदों भाजा एवनोसै लोगोफोर अमा भाजा ओमफ्राय सारायानो गिदिङो बियो बारा खासिया एवबाबो कालारखौनो नुवाखै खिन्थु जि कालारिं जाबाय दै हरबावनानै दोनसै फाइनालि लोगोफोर आंना अमा फ्राया जाबाय नै बांद्राय एवथारला आङो खांनोसै कुकारावसो रुदोंहाय आङो थास' सुजिखौ रुइगोना रुइया नंनानै ओमफ्राय नै अमाखौ फोमोनखाबाय जब्ब' होबाय बरिया लोगोफोर आंनाथ' ओंख्रिया मोनबाय नै ओमफ्राय ओंख्रि खांनानैहाय दुगैनानैल' जानो गोनांसै थाव संख्रि बानलु हालदै मस्ला नांजोबबाय दे लोगोफोर खांसै आङो हेल्ल' सनाफोर मादैया ओंखाम जानोसै ओमफ्राय सनाफोर जा गोबावनि उनाव दिनै नुजाफैबाय आं माने बेस्थ' जादोंमोन नालाय जोंहा न'खराव मोनसे उसुबिदा जादों ओमफ्राय नोंथांमोनहाबो ना बेदर नङाबानो जानाय नङाबानो भिडिअफोरखौबो नाया मा खालामनो गरम फारसेथिं ओंखायनो आं ओरैनो सानब्रै सानबासो जाखाबायमोन भिडिअ होयो ओमफ्राय प्लास बेजों लोगोसे जोंहा न'आवनि जोंहा आदैनि बिब' गोमादों नालाय ओमफ्राय बेखौनो जोङो दस्रासिम ना बेदर जाया होननानै थाबोबाय आरो बिनि थाखायनो भिडिअआ गोबाव जाबाय अन्नानै निमाहा होबानो जाबाय आरो रेगुलार होनो हाखाला भिडिअखौथ' बिराद बेस्थ' जाबाय आं ओमफ्राय गोबावजों जानाय नालाय सुदैया सोलाय अमाखौबो फ्राय खालामबाय
सुजिजों अमाजों संबावबाय होनसै मोनजाया होनबा जानोबो लुगैयाहाय लोगोफोर माथो होननो बयबो गाव गावबागाव नियम खानुनखौ खालामनानै थानांगोन मानसि माहारि हिसाबै गावजों गाव एसे मानिलायनांगोन जाहैबाय आंना लोगोफोर सावरायबाय थाला मादा एकदम हाख्रमन होथारसै नै सुजि थिनालि बाजारनि सुजि लाबोबाय अमा लाबोबाय जि गुदुंहाय अमाखौ लाबोफानोसै लोगोफोर दाख्लै जि अखा हादोंमोन ना हरसे देरग्लुंजोबनानै ना सानानै मोन्दोंमोन ना खावै बे नाखौबो मोनजायासै ओंखाम होनानै फेदेरनानै दोनगासिनो दं ना खावै ना सल मासे गिदिर दंमा बेखौबो फियै फियैनि सि रानफुंफुंसो जालांबाय लासै लासै जालांजोबसै आं दिनैनिफ्राय आख्रमन दे सनाफोर गाज्रि दामोन गोथावखौलाय बेसेथो होनबाय थाबावनो दा रायलायसै गोथावखौ बिराद गोथाव जाखादों थारुन थास' ओंख्रिखाय एकदम क्लब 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 हाबथारदोंहाय ओंखामा क्लब क्लब हाबथारदों सावन थारुना बिराद आमथा आमथा आथा दंद्रायो बेखायनो बांद्राय जानबाय आं सावन थारुनखौ बे थारुन गिसिखौ मोजां मोनो ओमफ्राय सुजिखौ मोजां मोनो बिसोर बांद्राय आमथा नङाना
ओमफ्राय लोगोफोर जानायखौथ' नुखाबाय गोबावजों बेदर जानाय उन्दुनो ओंखारलायबाय आं मेंबाय आङो ओमफ्राय दा उदैयाबा माबायदि साइसिन जागोनथाय बेदर जानानै एफा गोबाव जानाय ओमफ्राय एसेनोसै आं जानाया बाय बाय